मर्निं टु अल बड' क्राइम निउज 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। आं नोंथांमोननि एंकर एस आरो दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङावनो दङ रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्य आरो बुंथिगिरि बिश्वजित दैमारि। जारिमिन सोरजिनानै आसाम आयेन आफादनि बाजेट जथुमखौ दिनै 17 फेब्रुआरि खालि क'क्राझारनि बिटिसि लेजिस्लेटिभ काउन्सिल बिल्डिंआव खुंफुंनाय जागोन। जथुम्मानि थाखाय थियारिफोरा आबुं जाखाबाय आरो रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्य आरो बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया क'क्राझाराव सफैबाय। राजथावनिनि सोलायै गिबि खेबनि थाखाय आसाम आयेन आफादनि रांबावजा जथुमनि गिबि सानाव क'क्राझारनि बिटिसि आयेन आफाद नमायाव खुंनाय जागोन। बाजेट जथुमा दिनैनि समफारि बादियै रायजो बेंगिरि लक्ष्मण आचार्यनि बिबुंथिजों जागायगोन। रायजो बेंगिरिनि बिबुंथिनि 1 घन्टा 30 मिनिटनि उनाव सदनआ फिन जथुमगोन। सदनखौ फिन जागायफिननायाव रायजो बेंगिरि बिबुंथिगिरिनि सेबखांनाय कपिखौ आयेन आफादनि गासैबो सोद्रोमाफोरनो गथायनाय जागोन। बोसोनगिरि आफादा गावसोरनि फोरमायथिखौ फोसावगोन। रांखान्थि मन्थ्रि अजन्ता निय'गआ 2024-25 मायथाइनि गनायथिनि थाखाय सुफुंग्रा दाबिफोर आरो थिसननायफोरखौ दिन्थिगोन आरो बेनि उनाव बिधान सभानि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिनि दैदेननायाव सदनआ जर'खा सावरायनाय जागोन। एमएलए लरेन्स इस्लारिया आसामनि 6थि फारिलाइनि सिङाव थानाय ओनसोलफोरनि समाजारि, रांखान्थियारि आरो गासै जौगाथाय आयदानि सायाव सावरायनायखौ जागायगोन। साबायखर बावनायनि थांखिखौ रायजो बेंगिरिनि बिबुंथियाव एमएलए रूपक शर्माया दैखांगोन आरो एमएलए तेरस गुवाला हेफाजाब होगोन। नैथि खौराङावनो दङ गुवाहाटीआव बिसिखौ बुथारदों हौवाया, पुलिसनि खाथियाव गावखौ गथायदों। सोहोराव मोनसे सोमोनांथाव बुथारनायनि जाथाय नुजाथिदों, जेराव सासे सुबुङा गावनि बिसिखौ बुथारदोंमोन आरो उनाव पुलिसनि खाथियाव आखाइ दैखांदोंमोन। बे जाथाया रबिबारखालि उलुबारियाव जादोंमोन। दायनिगिरि रुबुल शर्माया जुलि जायै सोमोन्दोनि सन्देहआव गावनि बिसिखौ लहानि रडजों बुथारदों होनना अजद होदों। रुबुलआ दायखौ सिमान जानानै फुंनि 10 रिंगायाव पल्टन बाजार पुलिस थानायाव आखाइ दैखांदोंमोन। पुलिसआ जाथाय जायगायाव सौहैयो आरो नायबिजिरनायखौ जागायो। बुथारजानाय सुबुंनि गोथै सह'खौ पस्टमार्टेमनि थाखाय दैथायहरनाय जादों। बे दुखुनांथाव जाथाया जायगानि सुबुंफोरखौ सोमोनांहोदों। 4 सान सिगां बामुनि मैदामाव बेबादिनो मोनसे जाथाय जादोंमोन, जेराव सासे सुबुङा गावनि जिउखौ फोजोबनायनि सिगां गावनि बिसि आरो फिसाजोखौ बुथारदोंमोन। बांलांनाय दायनि हारआ नोगोराव गोब्राब जिंगा सिखांदों। थामथि खौराङावनो दङ आसामनि सासे बर' आबादारिया बाक्सायाव स्ट्रबेरी आबादनि गेजेरजों लाख लाख रां आरजिनो हादों। आसामनि बाक्सा जिल्लानि सासे आबादारिया स्ट्रबेरी आबादनि गेजेरजों गावखौनो सोनारनो हादों। बोसोरफ्रोमबो लाख लाख रां खामायनो हादों। मसलपुर महकुमानि सिङाव थानाय बनबारि गामिनि थागिरि खगेन बर'आ थांनाय 5 बोसोरनिफ्रायनो स्ट्रबेरी जाफुंसारै गायबोगासिनो दं। बे बोथोराव बर'आ 3,000 सो स्ट्रबेरी बिफां गायदों आरो बे फिथाइखौ 400 रां किल'ग्राम फानगासिनो दं। बिथांनि स्ट्रबेरीखौ बाक्सानि जायगायारि हाथाइफोरावल' फाननाय जाया, नाथाय खाथि खालानि नोगोरफोरा जेरै पाठशाला, रङिया आरो नलबारियावबो दैथायहरनाय जायो। स्ट्रबेरीनि अनगायैबो बर'आ बायदि रोखोमनि बोथोरनि मैगं-थाइगंनि आबाद मावो, जायजों गावनि आयखौ आरोबाव बांहोयो। आबादनि फारसे बिथांनि बाउसोमनाया बिथांखौ बे ओनसोलाव सासे आदर्श आबादारि महरै सिनायथि होदों, जाय गुबुनफोरखौ गुबुन आरो मुलाम्फा गोनां आबादारिफोर नारसिननो थुलुंगा होदों। ब्रैथि खौराङावनो दङ हिमन्त बिश्व शर्माया मावख'आरि महरै जयन्त तालुकदारखौ आसाम डिएसपि महरै थिसनो मोनफुंनायखौ बाख्नायदों। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया अर्जुन बान्था मोनगिरि आरो अलिम्पियान बोरला गावग्रा जयन्त तालुकदारनो थिसनथाइ लाइजामखौ गथायदों, जाय मावख'आरि महरै बिथांखौ 16 फेब्रुआरियाव लेङाइ पुलिस सामलायगिरि महरै थिसनदोंमोन। गुवाहाटीनि श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव खुंनाय मान बावनाय आफादनि हाबाफारिनि समाव तालुकदारनो लाइजामखौ गथायनाय जादोंमोन। हाबाफारियाव बिबुंथि होनानै आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया बोरला गावग्रानि मख'जाथाव मोनफुंनायखौ बाख्नायदोंमोन आरो बुंदोंमोन दि बिथांनि सिनायथिया जोबोद सिगाङावनो फैनांगौमोन। बेनि अनगायैबो सीएम शर्माया सिगांनि सोरखारनि मावथायफोरनि थाखाय बिथांखौ मान होनायाव गोबाव जानायाव दुखु फोरमायो। रिपर्टनि बादिब्ला जयन्त तालुकदारनि मोनफुंनायफोरा जाबाय एशियान ग्रान्ड प्रिक्स 2024 सनानि मेडेल, बोरला गावनाय बुहुमनां काप 2026 आरो 2009 सनानि मेडेल, बुहुमनां चेम्पियनशिप हानजा 2005 सिलभार, कमनवेल्थ गेम्स 2010 ब्रन्ज मेडेल, लन्दन अलिम्पिक 2012 आव भारतनि जानानै गेलेदोंमोन।